जय बर' हारिनि दा नैबे नोंथांमोना नुगासिनो जानांगौ गथ' दङ आरो एसे बैसो जानायबो दङ दा गथ'फोराथ' जेबो मिथिया बेहाय मा जादों मा जायाखै जेबो हमदांस'नाया दा बिसोरो नाथाय जोंनि बर' एमएलए बा बर'नि इएमफोरा दासिमबो बे जायगायाव नुजाथिफैयाखै दा बेखौनो बे बर' गामिया दुखु मोननाय फोरमायदों आरो जेसेबां हागौ बे भिडिअखौ शेयार खालाम मानोना जाहाथे बिथांमोना सफैयो बे जायगायाव बुस्थुটো আজি আমিতো ট্রাইবেল বড় ইজ দ্য মেইন ইন্ডিজিনাস পিপল অফ দ্য আসাম তেনেহ'লে আমাক তেখেতসকলে কিয় ইমান ডিষ্ট্ৰয় কৰিছে আমি থকা বসবাস কৰা আমাৰ এই জাগাবিলাক কিয় এনেকৈ অন্যায়ভাৱে নিৰহৰাভাৱে আমাক মানে ডিষ্ট্ৰয় কৰিছে खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे चेनेलाव बयखौबो बरायबाय दायो जों दंफैयो आरोबाव कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय नलपारा जाय नलपारा गामियाव जोंनि बर'फोरखौल' 45 नखर बर'फोरखौल' होस्रांदोंमोन आसाम सोरखारा दा बेनिनो अनसुंथाइ फैदों जोंनि गुवाहाटी नोगोरमानि एक्स एनडिपि आदामोना बिथांमोना माइरं होफैदों दालि होफैदों आरो सामब्राम दङ ओमफ्राय थाव दङ संख्रि दङ बायदिसिना दङ दा बेनि सायावनो जोङो आदामोननिफ्राय बेसेबां दुखु मोनदों बेनि सायाव बे बर' गामिखौ होस्रांनायाव बेखौ जों मिथिनो लागोन नैबे आदामोननिफ्राय गिबियावनो जोङो गावनि सिनायथिखौ होनो सानदों जोङो गुवाहाटी डिस्ट्रिक्टआव थाफैनो हानाय लोगो जोंनि एक्स एनडिपिफोरनि सानै साथामजों ज' जानानै बिथांमोननि बेयावहा सफैनो हानायाव जोङो दुखु नांदों आरो लोगोसे जानाय लोंनाया एसे खस्थ' जादों एसे माने दा आरो अखा बोथोरबो सफैदों बेनि थाखाय थानायाव खस्थ' जादों आरो जानायावबो खस्थ' जादों जों नुफैनानै दिनै दुखु मोनदों आं बहुत ओंखायनो दिनै जोङो गासैबो गुवाहाटीयाव थानाय जेसांखिनि एक्स एनडिपि दङ जों खौसे ज' जानानै हानायसिमहालागै जों नाजानानै बिथांमोनखौ जोङो मदद होलांगासिनो थागोन ओमफ्राय बेनि सायाव बे बर' गामिखौल' होस्रांनायनि सायाव खाथि खाला बांगाल गामि दं बेफोरखौ होस्रांनायनि सायाव माबा मोनसे खैसा दं नामा सोरखारनि बेहाय सरकारखौ जोङो बेखौनो बुंनो सानदों जे गोख्रोङै जोंनि हारि जोंनि माबाखौ मा होनना बुङो बेखौ जोंनि हारिखौल' गाज्रि मेगनजों नायनानै जोंनि सिङावनो आरो मोजां जायगायाव बे मोनसे जायगायावनो थानाय मुस्लिमफोर दङ बिथांमोनखौ जेबो खालामाखै जोंनि बर' दुखिया गासैबो हाजिरा मावना जाग्राखौल' न'खौ सेफायजोबना थांदों सरकारा गतिके बेवहा जोंहा सरकारनिथिंनिफ्राय माबाफोर इंगित दङ नामा होनना जोङो बेखौ जोंनिथिंनिफ्राय जोङो साननो गोनां बायद' जाहैदों लोगोसे नोंथाङा जे बिटिआर बर' दङ बिटिआरनि मोनसे सरकार दङ बिकेडब्लिउएसनि मोनसे सरकार जानो थांगासिनो दङ बैफोर बिकेडब्लिउएसनि चिफ बा बिटिआरनि चिफफोरखौ बेहाय फैजानानै अनसुंथाइ फैजानो लुगैयो नामा नंगौ जोङो बेखौ आसा खालामदों बिथां जोंनि बिकेडब्लिउएसनिफ्रायबो बिथांमोननि सारमोननिफ्रायबो गामोर सारमोन बिथांमोननिफ्रायबो जोङो सहाय होजानो लुगैदों जेसांखिनि जोंनि बड' अर्गेनाइजेसन दङ गासैबो बिथांमोना फैनानै इयाव खनसे नुजानानै दुखु सुखुखौ जोंनि बर' आइजोफोर गासै आब' आइमोन फिसा फिसौफोर गासैबो दङ बिथांमोना जोबोद दायो बर्थमान गाज्रि माबायाव दंथ'यो थानाय मोजां मोनाखै जानाय मोजां सुख मोनाखै बेनिखायनो बिथांमोननिफ्रायबो जों बिकेडब्लिउएसनिफ्रायबो अनसुंथाइ होफैगोन होननानै जों आसा खालामदों आरो आं दिनै बे नलपारानि गामिनि रायजोनि मोनसे नेहाथारि जानानै बुङो दे जोंहा जिबायदि दुखुआव गोलैना दङमोन बे दुखुनिफ्राय जोंहा ओरैबायदि मोनसे जोंनिफ्राय अननाय मोननै फैदों अननाय जोंनो होनो फैदों एनडिपिनिफ्राय दिनैयो माइरं दालि थाव बायदिसिना जोंनो अननानै होफैदों जों बे आलाय सिलाय रायजोखौ जों जोबोर साफायखर होदो बिसोरनो आरो नै दा दाबाव एसे आवगाय थांबाय मा जोंनि बे एबसुनि सारमोना फैनानै जोंनो हाजासे जोंनो अननानै मोनसे सहाय होफैदों जों बिजोंनो आरामै गोजोनै जानानै दङ जोंनि जिबनखौ बासायना लाखिनो होननानै जोङो सानो आरो बिनिफ्राय ओरैबायदि मोनसे दुखु दङ जोंहा जोंनि बर' रायजोनि सरकारफोरा बा एमएलए बा मन्थ्रिफोरा जोंखौ एसेबो मदद होआ नामा फैयाखै दासिमबो नुजाफैयाखै जोंनि बेयाव लासै दासिमबो जों होखारजानाया जोंना दिनै
सानब्रै जाबाय बे सानब्रैयाव जों माबायदिहाय न' लुनानै दङ बेखौ नोंथांमोना नुहुरदो बा सारमोना नुहुरदो बे नुनाय हिसाबै जोंखौ एसे मदद खालामनायनोबा जों बहुद मोजां मोनगौमोन दिनै गुवाहाटि नगराव दङ होननानै जोंखौ गारना दोननाङा बा जोंखौ नेवसिनाङा जोङो बिनिफ्राय थांनानै जोङो गामियाव नोंथांमोनखौ जोङो गिदिर गोलाव बानायदोंमोन बे गिदिर गोलाव बानायनायाव नोंथांमोना जोंखौ मानो रिसिभ खालामासै जों बहुद दुखु दङ दा बे दुखुखौ नोंथांमोना नुनानै जोंनो एसे अननाय फैयोबा जोंखौ एसे बुजायफैयोबा जोंनो एसे सहाय होयोब्ला जों गोजोननाय मोनगौमोन बेखायनो जोङो दिनैयो बै गामियाव जिथु नुदो जिखिनि रायजोफोरा आलाय सिलाय जाना दोङो नै दिनै हराव अखा मैयाबो अखा बार ओरैबायदि टेम्पुनि सिङाव थादो जोंहा थानायनि मोन्थाय गैया नामा जों बेखायनो जोङो जोंनि गोदोर गोलाव रायजोनिफ्राय दैदेनगिरि बिबानगिरि होनाय बिथांमोनखौबो फोरमायहरदो जे जोंनो हायोबा जोंनो कम्बल बा जोंनो गाननाय जोमनाय जानाय लोंनायनिखे जोंनो होयोबा जों मोजां मोनगौमोन होननानै जोङो आखाइ खबजबहरो आंनि बुंनांगौआ बेखिनियानो रायजोफोरनिबाबो एसे सोंलुना लादो दा नैबे नोंथांमोना नुगासिनो जानो हागौ गथ' दङ आरो एसे बैसो जानायबो दङ दा गथ'फोराथ' जेबो मिथिया बेहाय मा जादों मा जायाखै जेबो हमदांस'नाया दा बिसोरो नाथाय जोंनि बर' एमएलए बा बर'नि इएमफोरा दासिमबो बे जायगायाव नुजाथिफैयाखै दा बेखौनो बे बर' गामिया दुखु मोननाय फोरमायदों आरो जेसेबां हागौ बे भिडिअखौ शेयार खालाम मानोना जाहाथे बिथांमोना सफैयो बे जायगायाव रायजो राजाफ्रा सोरबा मोनसे बुंनो गोसो दं नामा बेनि सायाव आबैया आं रोङाबा जोंहा मोनसे प्रब्लेम दंबायो दा बहुद दुखु आरो नोंथांमोना माबा मोनसे जेंना दंबावो नामा बेनि सायाव मोनसे जेंना दंबायो दा नै गोजांनाय बोथोराव जोंहा मोनसे लोमजानायनि साजानायनि मोनसे दिन फैबावदो मेडिकेलनि जोंनो डाक्टर खासे खदायहरोबा इयाव जोंनो गामियाव फथायहरोबा जों जोबोद खान्थि मोनगौमोन नाथाय थान्दायाव मानसिफोरा लोमजानाय जालांजोबदो जों बिसोरखौ लानानै जोबोद दुखु बेखायनो जोङो नोंथांमोनखौ बयखौबो रिकुवेस्ट बानायहरो जोंनो बेयाव डाक्टर खासे जुदि हरोमोनबा जों मोजां मोनगौमोन होननानै आखा खालामो लोमजाला जोबना दं नामा मानसिफोरा लोमजादो बहुत मानसि लोमजादो मैयाबो माने मथा मथि पिल गगा मोननाय गोजांनाय दोनो गगा मोननाय लोमजानाय जादो मथा मथि मैया जोङो टेब्लेट लायनो थाखाय साब्रै मानसिनाव 10-20 थाखा खांनानै कम्बलनि आंखाल जादो बहुत आंखाल जादो दानि न' सिङाव थायोबा गांसेबाबो जायोमोन दिनै बाहेराव जोङो जिथु रोखोम टिम्बुआव दोङो जेरखम केम्पआव दोङो ओरैबायदि बार हराव इयाव गोजांदो लोमजादो दिनै बहुत मानसिया दिनै आलाय सिलाय जाना दोङो बेयाव जोंनो मदद होनाय डाक्टर सासे होनायबा जों गोजोननाय मोनगौमोन नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बे गामियाव डाक्टारनिबो आंखाल जादों मानोना गथ' गथाय दङ लोमजाला जोबदों बे गोजां बोथोरनि थोर गोजांनाय समाव आरो अखाबो हादों मोनायाव अखा हाबाय थायो बे जायगायाव दिनैल' नङा आरो दाख्लैनिफ्रायनो अखा हागासिनो दङ नोंथाङा नुगासिनो जानांगौ नैबायदि ट्रिपाल सोनानै थादों बे जायगायावनो ओमफ्राय आदाया बेनि सायाव मा बुंनो सानो आं बेखौनो रायजोफोरनि सिगाङाव दुखु फोरमायहरदों दे जोंखौ जिबिलाक आदामुवा बा दादैमुवा आदैमुवा फैनानै जोंनि बे नलपारा बरकुमा पाहाराव थानाय जि बे फरेस्टआ जोंखौ सेफायलांनानै जों गालाय गुजाय जे बे केम्पआव जों थानाय माबे दुखुखौ नुहुरनानै बिथांमोना जोंखौ जिबिलाक बुस्थु बाहायनि जोंनो बाय सहाय होफैदों बिथांमोनखौ आं हाजासे माने माबा खालामनो थेंक इउ हरदो गतिके आरो जोंखौ बेबायदिनो दुखुयै गाख्रोमबो जाहाथे जोंहा जिखिनियालागै स्थायी माबा जाथ'वा बिथांहालागै बिथांमोना जोंखौ बाय नाहरबाय थाब्ला जों जोबोर गोजोननाय मोनगोन बेनो आरो नोंथाङा मा मोनसे बुंनो लुगैयो नामा बेनि सायाव नोंथाङा दाख्लैबो नुजादोंमोन जोंनि बे ससियेल मिडियानि गेजेराव दा बर'आथ' ट्राइबेल थागिबि वी इन्डिजिनियास पिपल देन वाइ वी कैन नट स्टे हियर we need shelter we must be need shelter because of we are the indigenous people of the Assam আমি অসমত ভূমিপুত্ৰ হয় আমি খিলঞ্জীয়া মানুহ হয় হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া এটা ঘোষণা কৰিছিলে তেখেতে যে অসমত যিমান ট্ৰাইবেল জনগোষ্ঠী আছে তেখেতসকলক যিমান ফৰেষ্ট ৰেঞ্জ আছে ইটো জায়গাত তেখেতসকলক থ'ব লাগে ৰাইজोফोर जों गासिबो बिनिफ्राय जों नलपारा थुलुंसिगुरि गामिनि रायजोफ्रा रावबो बिनिफ्राय खारा आरो जोंहा मोनसे बयबो बर' आफादफोरा जोंखौ हेल्प होफैदों आं बिनि थाखाय थेंक इउ जासिदों बेनि अनगायै बिटिआर सरकारखौ हेफाजाब होनो लुगैदों नामा बेहाय बिटिआर सरकारा जोंखौ मास्ट बि जोंखौ हेफाजाब होनांगौ आरो जोंखौ हानायमानि जोंनि खामानियाव आगबारायनांगौ मानो होनबा बिटिआर सरकारखौ साफ्रोमबो बर'नि थैजों थै फिसा बर' सुबुंफ्रा जिउ दान होनानै अबदान होनानै जोङो बिटिआर सरकारखौ मोनदों आरो बेयाव जों बर' फिसानि जोंनिबो बेयाव बिहोमा दङ जायनि थाखाय आं जों प्रमद बर' सार जोंनि बिटिआरनि चिफखौ आं आखाइ खबनानै गुरै खावलायहरो बिथाङा हानायमानि जोंखौ मदद होनांगौ आरो आसाम सरकारसिमबो आं बेखौनो खावलायहरो आसाम सरकाराबो जोंखौ हानायमानि जोंखौ मदद होनांगौ मानो होनबा बिटिआर सरकारावबो जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्ट दङ
फरेस्ट डिपार्टमेन्ट जोंहा बि फेरेंगा सारा बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि सासे हेड बिथाङा जोंखौ नायफिनहरनांगौ आं बेखिनि मेसेजखौ होनो लुबैयो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांमोना मा लुगैदों दासिमबो बिटिआर सोरखारनिफ्राय सासेबो इएम फैयाखै सासेबो एमसिएलए फैयाखै आरो लोगोसे सिबा फैयाखै बिनि अनगायैबो बिकेडब्लिउसिनिफ्रायबो रावबो फैयाखै दा बिथांमोना बेखौनो आसा खालामदों बेहाय बिटिआरनिफ्राय फैयो आरो बिकेडब्लिउसिनिफ्राय फैयो दा बेखिनिखौनो बुंनानै दिनै बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जय बर' आर्मि